आङो गिबियावनो जोंनि रादाब बुथुमगिरि साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आरो लोगोसे जोंनि 37 नं धनस्रि समस्तिनि मानगोनां TLCC सार बिथांखौबो हामबाय होनदों आरो लोगोसे जोंनि कमाबारि PCDCआ एसेम्बलि कनस्टिटुएन्सि हिसाबै 69 उदालगुरि आरो लोगोसे जोंनि मानगोनां MLA सार बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैनो गोनां दङ। जोङो गोबाव समनिफ्राय जोङो बिदिनो नायगिदिंनानै जोङो बेफोरबायदि ससियेल वर्क खामानि मावनो थाखाय जोङो साननानै बिदिनो जोङो सार्भे खालामबोबाय थादोंमोन। बेनिफ्राय जोङो सोरगिदिं जोंनि कमाबारि PCDCखौ जोङो नायगिदिंनानै मोनबाय माखासे PWD बा गामि ओनसोलनि लामाफोराव थारमाने बिदिनो गोबां हाग्रा जानानै दङ। मानो होनना बुङोब्ला थांलाय फैलाय हान्थिनायफोराव गोबां सुबुंफोरा बिदिनो उसुबिदायाव गोग्लैयो। साइड होनायफोराव लामाफोरा गुसेब आरो बे लामाफोराव गोबां हाग्रा जाना दंमोन आरो जोङो बेखौ सावरायनायनि गेजेरजों बे हाग्रा दाननाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बेखौ जोङो लानायजों लोगोसे जोङो बेखौनो मा होनना बुङो जोंनि कमाबारि PCDCनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि बा ससियेल वर्क बिथांमोनखौ बेखौसो जोङो मा होनना बुङो मिथिहोनो बा जोङो थुलुंगा होनो जोङो हास्थायो। मानो होनना बुङोब्ला साखाथि बाखाथि गावनि गामिनि खाथिफोराव थानाय लामा सामाफोराव बेफोरबायदि हाग्रा बंग्रा जानानै थानायफोरखौ एसे नोजोर होनानै बिथांमोनाबो उननि समफोराव बेफोरबायदि हाबाफारिखौ लागोन आङो बेखौ PCDCनि जानानै आङो गुरैयै खावलायो आरो लोगोसे जोंनि माखासे मावथिफोर दङ बिथांमोनाबो नोजोर होनानै जोंनि मेम्बारफोरा गाव गावनि ओनसोलफोराव थानाय बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनानै होयोब्ला निस्सय जोङो रायजो राजानिफ्राय जोङो आशीर्बादखौ मोननो हागोन आरो आङो बेखौनो खावलायदों जोंहा माखासे जोंनि बेफोरबायदि मावनायफोराव जोंनि दैदेनगिरिफोरा जोंखौ थुलुंगा होगोन आरो जोंबो बिदिनो उननि समफ्राव आरो बिदिनो आरो बांसिनै जोङो मावलांनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। जों दिनै इउपिपिएल हान्जानि सिङाव थानाय कमाबारि PCDCनि सिङाव थानाय जेसेबांखिनि मेम्बार चेयारमेन जों लोगोसे जोंहा इउपिपिएल हान्जानि वार्कारफोर गासैबो जोङो लोगो नांनानै खौसेयै बे कमाबारि PCDCनि आन्दाराव जि PWD लामा एबा गामिनि लामाफोर बेयाव सोरगिदिं लामा सेर सेराव जि हाग्रा बंग्रा जानानै दं थाबायनाय मानायाव खुब उसुबिदा जायो मोनाफ्राव उसुबिदा जायो आरो लामाया फिसा ओंखायनो बेयाव एक्सिडेन्टफोर जानायनि सम्भाबना बिराद दङ। जों बेखौ नोजोर खालामनानै आरो स्वच्छ भारत अभियान बेखौ जोङो नोजोर खालामनानै आरो लोगोसेयै रायजो राजानि जाहाथे मोजां जाथों जों बेखौ हास्थायदों आरो रायजो राजानि गेजेराव जिहेथु जोङो मोनसे एवारनेस जोंनो नांगौ जादों आरो जों बेखौ खावलायदों दिनैनि बे हाग्रा दानस्रांनायनि जि हाबाफारि सानसेनि जि हाबाफारि बिनि गेजेरजों जों रायजो राजानि गेजेराव जोङो बेखौ खावलायहरनो नागिरदों जाहाथे गाव गावनि लामा मोखांखौ जाहाथे साफा खालामनानै लायो आरो सम्पुर्ण जोङो सरकारनि सायाव आसा खालामबाय थायोब्ला बबेबा समाव सरकारनि आसनिफ्रा नांगौ बायदि समाव मोनफैयाबो जानो हागौ। ओंखायनो थेवबो जोङो सरकारनि आसनिफोरखौ सम्पुर्ण आसा खालामालासिनो जाहाथे गाव गावनि लामा मोखांफोरखौ जाहाथे एसे साफा लाखियो आरो हाग्राफोरखौ दानस्राङो लोगोसे सारिगिदिं न' बां जाहाथे ड्रेननि बेबस्था बा दाखोर दालाफोरखौ जाहाथे साफा खालामो जों बेफोरखौ एसे रायजो राजानि गेजेराव मोनसे एवारनेस लाबोनो थाखाय आरो रायजोफ्रा जाहाथे बेखौ नोजोर होगोन जों बेखौ हास्थायदों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोङो बेबायदिनो गोबां PCDC बा गोबां एरियाफ्रावबो बेबायदि साफाय अभियान जुदि लाबोनो हायोबा निस्सय जोङो मोजां मोनसे परिबेक जोङो सृष्टि खालामगोन हागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो दिनै आङो बाख्नायदों जोंहा PCDCनि चेयारमेन जितेन बर' आरो भाइस चेयारमेन उइलसन दैमारि बिथांमोननि दैदेननायाव जि मोनसे साफाय अभियान बा सानसेनि जि सामाजिक जि हाबाफारि बेखौ दैदेननायनि थाखाय आं बिथांमोनखौ बाख्नायनाय होदों आरो बिथांमोननि खामानि मावनायखौ आङो मोजां मोननानै गावबो
माने देहाजों लोगोसे मोदोम गारनानै आङो बेयाव खामानि मावनायाव आङो हेफाजाब होफैदों आरो बिथांमोनहा बेबायदि ससियेल वार्क सिगांफ्रावबो मावबाय थादों आरो उनावबो मावलांबाय थानो जाहाथे हाथों बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ मोनसे मा होनो गोसोआव बोलो होनाय हिसाबै आं गावनो दिनैहाय बेयाव जगदान खालामफैदों। लामानि हाग्रा दाननाय साफा खालामनायखौल' लादों ना बेनि अनगायै गुबुन हाबाफारिफोर? बिनि अनगायै जोङो सिगाङाव जायफोर गरिबफोर न'खरफ्राव सोरहाबा बोराय बुरिल' दं आरो सोरहाबा फिसाय गैया माने गथ' गथाय उन्दै उन्दै दं बिसोरनोबो जोङो जे न' बां लुना होनाय बा सोरनोबा एसे सहाय होनाय बहाबा साफा सानै माने मावरिया गथ'फोर दं बिसोरनो मालाबा ड्रेस गांसे गांनै बायना होनाय नङाबा न' गंसे लुना होनाय सोरनोबा एडमिसन लानानै होनाय जों बेफोरखौबो एसे एसे मावनो थाखाय जों आखायाव लादों आरो मावलांबायबो थागोन जों बेखौ सेस्था खालामदों। जियानो जा माने जोंनि बे पुरुनिया हाफागाव एरियायाव बिदिनो लामाया फ्राय हाग्राजों बुंफबनाय बादि होनजायो फ्राय दा बेखौ एसे नायनानै खमाबारि VCDC निफ्राय माने एसेब्लाबो लामानि सुबिदाखौ मोजां जाथों होननानै बिथांमोनहा मावफैबाय बिनि थाखाय जोङो माने गामिनि जानानै जों मावनो हायाखैब्लाबो दा बिथांमोनहा मावफैनाय हिसाबै जोङो जोबोद मोजां मोनदों खारन मोना गुना लामा सामा माने गोबां हिनजावफोरबो थाबायनाय जायो किसु सुबिदाबो मोनो बिसोरबो हाग्रा बंग्रानि थाखाय खिन्थु दा जाबादि नुदों माने एसे बाख्नायथावना जानानै फैदों आरो बिथांमोनहा मावफैनायनि थाखाय। जों गोबां नुदों माने कलेजाव थांलाय फैलाय खालामनाय फरायसा फरायसुलि। औ बिसोरबो फ्राय बुंनो थाङोब्ला मोजाङानो मोनबाय दा बुंनो थाङोब्ला दा बर'नि थाखाय जों बेफोरबायदि गावजों गाव गावनि एरियाखौ एसे मोजाङै लाखिलायोब्ला मोजां जायो हिसाबै माने मोजां जादों आरो दा आंबोथ' मा बेसेबां बुंबावनोखाय आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन। जुदि बिदिनो मोजां जुदि किसु खामानिखौ मावलाङोब्लाथ' किसु उननि थाखायबो मोजां जागोन होननानै आं सानो बेनिखाय आरो बेनिफ्राय जुदि बबावबाफोर मोनोब्ला मावबावोब्ला एसे मोजां जागोन होननानै आं सानदों आरो।